बा माखौ मिनिनो ओंखारदोंहाय नोंहालाय? 빵! 전화 랑카우리. 예, 파가시 जाबाय 이 मानसियालाय. जायाखै सना फाग्ला जाथ'वाखैर' दानो. फाग्ला जायाखैबालाय मानोथ' बिदि मिनिगाग्लाबाय थादों? माबालै सना आं दिनै सेलेरि मोनदों सेलेरि. माने नोङो दिनै दरमाहा मोनदों आरो न'? औ सना रांखावरि औ दे बुं दिनै मा बेदर जानो? अमा बेदर जानो ना दाउला खासिसो जानो ना बोरमा बेदरसो जानो ना मा? दिनै थिगसाय जानांगोन बेदरखौ फुराका फुरि फुवासे लाबोखागोन दिनै. ये नै बोरै एसेबां नोङो 30,000 40,000 फैसा मोनदों दिनै माबेलाय फुवासेल' बेदर? जाया फुवासेजों जाया फुरा सेरसे लाबोनांगोन आं मोनथिया. नंमारगौथ' माबेलाय फुवासेल' बेदर? थै मा हिनजाव मानसिफोरानो एसेबां बेदर जानो हायोलै आंनो हाया माथो. आरो नै खोनासं नोंसोरो हिनजाव माहारिफोरा बेदर जानो मोनानो बारा जाबाबो एसेल' जानांगौनो. सोर नोम्फा खर' मरा गुरा खिन्थानाय नोंनोलाय? जानायावलाय मा हिनजाव बुवा दं बेलाय? दङ गोबां फाराग दङ नाथाय नोंसोरो बेफोर फारागफोरखौ जेबो मानिया. दोन नोंनि बाहानासो बेफोरो आं मोनथिया. नोङो दिनै अमा बेदर सेरसे लाबोथारनांगोन. आरो रौना जानो लुबैसोदों आङो रौनाखौबो आधा किल' लाबो. गैलालै रखरा खाय दिला के आपि के तामु खाय दिला. थां नङाबा दानो थां लायनो. र' मोनसे खोथा नोङो माथो एबार आङो सेलेरि मोनबा सना होनो गोनांमोनलै हा मा जाखो बुंलाय आमखाराम. शेष केला फैसा खावाखै गथाय गुसि जाब এই সোনা রাংखावरि दाला मोखांथु खेने खरे खाय दिबये. मा जाखो मा नायख्लेंना थाखो होगोन ना होआ आंनो सनानि सना? बा मानो होआ जानोलै नुदारै मालाय नोंखौ खुथुक अनखायो नुदारै. सिथा नों सिथा. फैगोन माबायाव होसिगोन दे फैगोन मांखोआव मानोना सना आंहा बै हाबानि धारानो दङलै. हाबानि धार? मालाथ' हाबायाव एसेबां जाहोनायमोनलै नोंलाय धार खालायनाय? नुनायावसो ओरैनो फिसा नुदोंमोन सना नोङो नाथाय जानाय माबाफोरखौ खाजाफोरखौ गोबां लाबोदोंमोन थर' बै माबा बै बेदरालै अमा बेदर आरो दाउला खासि बै ना बा मोनथाम जाहोखादों. नोङो बिदिनो आंखौ थगायबाय थादों दे बालनि मायबा मोनसे नङा मायबा दिहुनथारो नोङो बालनि. फैगोन मांखौ जुदि नोङो आङो सनानि सना दाना होनो हायाना आङो नोंनि न'निफ्राय गेट आउट जाखासिगोन एबारनिफ्राय. शेष खाय दिबरे केला 82 सनानि सना नाफाली मग इरि गुसि जाब ये इथुई निखि प्यार. थां फिसा माबार. र' ओमफ्राय आयै सोरथ' फैनो नागिरदों सोर आलासि मानो खिन्थाया नोंलाय? खिन्थायाबा जाया होमबा उनाव खिन्थागोन आरोलै. मानोथ' खोन्थाया होमबा नोंलाय आयै सोर आलासि फैनो नागिरनो नागिरदों जोंहानियाव? नुगोन दे दायो फैबा नुगोन. बा आयै सोरथ' इसेबां गिदिर आलासिलै ना आफा फैनो नागिरदोंलै? नङालै फिसा आफा फैया. होनबा आयै मानोथ' खिन्थाया सोरमार आं मोनथिनो लुबैथारबाय. दे दायो नुखासिगोनानो आरो. दे थांदो थां माखारि हाथाय खालाय थां दा आरो ओंखाम ओंख्रि संनायाव गोबाव जागोन. नै मोनफैसिगोनानो बिसोरो फन खालायगासिनो आंखौ मोनहैसिगोन होननानै. दे खिन्थायाबालाय माथो खालायबावनो थांसै होनबा आङो. आयै मा लाबोनांगौमोन लायो? नै फिसाया बावगारबायानो दानो बावगारबाय नोङो माखौ सानबाय थायो नोङो एसेबां बावगारो ना दाबो बै सिख्लाखौनो बावनो हायाखै नोङो बेखौनो सानबाय थायो नामा नोङो दाहालागै हा? बिदि नङालै आयै बावगारबाय आङो मालाबानो बावगारबाय. देनाय आंनि समाय लानाय बै सिख्लाखौ बावदों होननानै देलाय. आं दा मा खालायनो आंथ' बिबादिखौ बावनो हायाखैलै सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो. आं दा आइनि समाय बोरै लानो नंखाय समाय लाबा आंहा दा फाबथ' नाङा. नेलाय आं मोनथिगौ नोङो दाहालागै बावनो हायाखै नोंनि बै मोनजारोङि गोसथोनायखौ हा? आयै
नोङो बांद्राय बुंबाय नामा नोङो आंखौ नोङो बिमाखौ बै सिख्लानि थाखाय रागा जोंनानै बाथ्रा बुंदों हो नोङो आंखौ मेगन दिन्थिनानै रायज्लायनो हानाय जाबाय हो बे दिनखौ नुनायनि सिगां आं मानो थैना थागासै आंनि फिसाया आंखौ मेगन दिन्थिनानै रायज्लायदों आंखौ आंखौ रागा जोंनानै बाथ्रा बुंनो हानाय जाबाय आंनि फिसाफोरा आयै आंखौ निमाहा हो होमबालाय मानोथो बिदि बुंबाय थायो नोङो आयै आं बावगारलांबाय होनबाबो माथो बेखौनो बुंफ्लेबाय थायो नोङो दे आयै आङो निमाहा बिदोंना नोंनियाव सरि आयै थां माखारे हाथाय खालाय थां आलासिफोरा मोनफैसिगोन खोना थाङो दे आं आयै नाथाय नोङो दा गाब आयै नोङो जुदि बिदि गाबबाय थायोब्ला आं थाङा आयै दे आयै मा लाबोनांगौमोनलाय देनाय बुंलाय आं ओरैनो बावदों आयै बै सिख्लानि थाखाय नङा नोङो बै सिख्लाखौ दाहालागै बावनो हायाखै आं मिथिगौ आं थैगोन आं थैसिगोन नोङो जुदि बै सिख्लाखौ बावगारनो हामाराखै आं थैगोन दे फोजोंसार आयै नोंनि समाय आं बै सिख्लाखौ बावगारनो हामारबाय दे हाबाय आयै नोङो दा खुसि ना बावमारबायथ' नोङो आबा बावमारबायना नोङो आबा बै सिख्लाखौ औलै आयै मा नोङो समाय लाबाबो फोथाया आरो आंखौ होमबालाय मानोथो समाय लानो होनाय आंखौ दे फोथायबाय दे आबा आं मिथिगौ आंनि आबाया बिदि नङा होननानै गुबुनफोरनि बायदि नङा आंनि आबाया माबा फिसा अमा बेदर सेरसे ना सेरसे ओमफ्राय दाउज्ला खासि आधा किल' लाबोबानो जागोन दे ओमफ्राय पियास लाबो मस्ला लाबो ओमफ्राय आलु लाबो दालि लाबो गासैखौबो लाबोजोब फिसा अ आरो दखाननिफ्राय माबा लाबो बै बरफि लाबो गल्ला लाबो दे आयै जागोन दे होनबा थांदो फिसा मोनफैसिगोन अबावबा संनाय खावनाया गोबाव जागोन ना अ दे आयै लैथोश्री संनाय खावनायाव लाहार फाहार खालायहैनोसै दे जागोन दे आयै नोङो ओंखामखौ संबानो जाबाय आं ओंख्रिफोरखौ संगोन दे ओमफ्राय नोङो बै पापर लाबोनाय दंखायो पापरखौ एवना दोनबानो जाबाय औ जागोन दे सोरबा आलासि फैनो नागिरदों खिन्थायाबो बिबारि लाहानावनो थांना फैनि र' माइ मनसे मोननो दङ बिसोरो माइखौ नागोन होननायानो नै मैयासो नाखांबाय थांनि र' बिसोरनिया खस्थ' जादों खोना सोलिनो माइरंबा दंना गैया न'आव ओइ लद्रा अबाव थांनो नागिरदों नोङो बिबारि लाहानाव थांना फैनि र' माइ मनसे मोननो दङ बिसोरो माइ मनसेखौ लांफैनो होगोन बिसोरखौ ए बेखौनो खिन्थानो थांनो नागिरदों आरो नों थांलाय नाङा दे आं थांगोन नाङा दे आब' आंनो थांगोन गोबाव समबो जाथारबाय बिसोरनि न'आव थाङिया आं दिनै थांना फैनि र' फाखोसे बाथ्राथ' बेलेग न' खि बाथ्रा बेलेग मा बाथ्रा बेलेग माने नोङो बिबारिखौ नायनो थांनो नागिरदों आरो नोङो दि बिबारिखौ सिरि सिरि गोसथोखुमायोना आं मिन्थिगौ नोङो बिबारिखौ सिरि सिरि गोसथोखुमायो नोम्फा खर' होनना बुं मालाय दा बिबारिना गोसथोनाय दंखायो आंलाय मालायनि गोसथोनायफोरखौ मानो सेना लाबाय बायनोसै थारमानेखि आंनि साननाया नंमारगौ बिबारिना गोसथोनाय थाखानायखायसो गोसथोनाय गैयाबा नों थारमानेखि नोङो गोसथोगौमोन बिबारिखौ गोसथोआलै आङो दे थाङा दे आङो नोंनो थां गाबोन माइखौ लांफैनो होबानो जाबाय सैतान गथ' आंखौ मोनथिया सानदों नोङो दानो थांथ'आ माथो आङो बिबारि लाहानाव फार्स्टआवनो खिग्रोनि र' खिनो ओंखारसोदों आंखौ बालनि गोजांनायफोराव माखौबा खिनो हासुनो ओंखारबाय थायो दा आरो खिनानै खिथुसोबा खम गोजांगोना बिदिनोबा आयु थान्दा कुल आयु बालनि गोजांनायफोराव दिस्थाबनो गयेंथु खिनो थांसै नङाबा खिगुना लाजोबसिगोन आङो आयु बाला खिगुबायसो गाबनो सानाबाबो
गाबफ्लांबाय थायो आरो आबौ जाबायना जायाखै माबा जाबाय र' नै खाखांबाय एसेबां गोबाव खाबाय नोङो आंनिया संनायानो जाबाय नै जाबायानो दे जाबाय देनो रोङाखै माथो दाहालागै ओं देनो रोङाखैथ' र' बेनिखायनोथ' गोबाव जादों आंनिया खानायाव थेवब्लाबो नोंना बेसेबा गोबाव जाद्रायदों दे ओं आजिखालि आगोलनि बायदि हालालै थाब थाब खामानि मावनो आङो मानो हाया आगोलनि बायदि जाफिन नोङो आब' नाजागोन दे मा नाजागोन बेलाय आगोलनि बायदि स्ट्रं जाना दिन्थिथार नोङो दे जागोन दे लांदो ओंख्रिया माथो संनो जाबायनो औ हे सारायखौबो जानना फैदोंमोन आङो बेथिनोबो आयु माथो मैगंखौ बुरजासो मानि खादों नोंलाय मोजाङानो जाबाय दे दायो हरालागै जानो हागोन जोंफोरहा हरनियालागै खाखादोंआनो आङो लांनोसै आङो लाइ मैगंखौ एसे फाननो लांनांगोन र' मुथानैसो आखायावबो फैसा गैथारा जादों दाखालि गायदे आगैया होलांनायखायसो आरो 200खौ लांनांगोन र' एसे लाइ मैगंखौ थाव संख्रिनि एसे दाम मोनबानो जागोन